आङो दा दङ गुवाहाटीयाव गुवाहाटीनि मा जायगामोनलाय बियो नार्सारि होननाय जायगायाव कामाख्या मन्दिर हाबग्रा लामायाव नोंथांमोना मिथिगौ जोंनि गेजेराव माखासे सेंग्राफोर दङ जाय सेंग्राफोरा गुवाहाटीयाव थाब्लानो गावसोरखौ बिराद हाइफाइ सानो अकल सेंग्राफोरल' नङा हिन्जावसाफोरबो दङ आरो जेरै इउनिभारसिटियाव फरायनायानो जा गुबुन गुबुनाव फरायनायानो जा बा बेयाव खामानि मावनो थाफैनायानो जा गुवाहाटीयाव फैनाय होनोब्लाथाय गावसोरखौ गोबां हाइफाइआव दोनो खिन्थु दा जोङो नुदों आङो बेयाव फैनानै नुदों गुवाहाटीयाव फैनानै बर' सेंग्राफोरा माबायदि माबायदि थायो माबायदिहाय जायो नायदो नोंथांमोना नायदो दा नै बिथाङा गावनो संनांदों आंबो आलासि जाफैदों बिथाङा नै मा ओंख्रि बियो हांसो बेदर आरो खुमब्रा आच्छा हांसो बेदरजों खुमब्रा बोराय मोनाखिसै गोरलर आरो खुमब्रा आच्छा हांसो बेदरजों खुमब्रा बोराय मोनाखिसै गोरलै आच्छा बिथांखौ सिनायदोंना बिथाङा मितु बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि दा आं हारसिं जाब्ला हालदै जाया आलासि फैनायखाय हालदै होबाय दा नायदो बिथांमोननि रुमखौ एकदम नै दैफोरा मा दै बियो इम्पेरियेल ब्लु ना जौसो नामा बियो हालदै जाया नाथाय नैबे हालदै गोथांखौ आं हाइजेंआ इमिउनिटि बारायो उफाय गैया बिसोराफोरा न'निफ्राय लाबो खावै लाबोनानै जाफैनांदों नायदो नै बे मोनसेया नै फेन गावलायलाय नै थादुन सुंखांलांजोब्बाय सेवलायलांबाय नै खिलिलायलांबाय नायदो अबस्थाफोरा नै गामिफ्राव थांफिनबा खम दुगा बुंनानै लायो बिसोरो गुवाहाटीफोराव एकदम गुवाहाटीयाव थादों मायाव थादों होननानै नाय उन्दुग्रा जायगायाथ' नै गाहायावसो कार्टन बनानैसो नाय आरो नायलाय बेस्राफ्रा मा जानांगौ जायो गैथारा एकदम गामिफ्राव थांबा खिन्थु नायदो दुगा बिसिनि दुगाखौ मा होनो दैफोरनि अबस्थाया नै खावै जोंखानांदों आरो फंबाय सासे दंमोन खारखुमानानै थाहैबाय अबस्था गैया गामियाव थांनानै फांखाफोराबो गैबावासो फांखाबो गैया नै लांदांसो ब्रास केसखौ नायदो ब्रास केसखौ नाय ब्रास दोनग्राया नाय मा बियो बथलसो बथल बिसोरफ्रा अबसे बिब्दिनो जानांगौ थाखा फैसा खामायनाय समाव ओंखामा जासिगोन अबसे आंबो बेखौनो जानानै थांगोन साराय 9टायाव आंनि ट्रेना फंबाय बबाव खारखो नैबेयाव सासे थाबावो चिरांनि मानसिया बबावबा थांदों बा नै गिटारबो लाबोलायदों फंबाय गिटारखौ दामफैब्रा नोंना एसे मोजांथ' आरो फंबाय नोंनि गिटारा दामफैलाय
मानो खारखो फैलाय गिटारा दामफैलाय माबायदि दामो आं हायोबाथ' दामसिगौमोन ने बैहाय गाखोना भिउ पइन्ट गोनां जोंना भिउ पइन्ट दङ बैयाव गाखोना बिल्डिं सायाव गाखोनानै देखायहर आरो जोंनिया लास्ट दे माबा गैया रिलिं गैया एकदम बिराद खस्थ' दङ बिस्राफ्रा गामिफ्राव थांबा बिसिनि दुगाफोरखौ मा नायनो नङाब्ला नै दख'ना सुरिखौसो जि बग्रायाबो मोनबायना हांसो बेदरा मोनबायना आच्छा लामाव ना खुमब्रा होनदोंमोनलाय खुमब्राजों हांसो बेदर नोंथांमोन गोथाव जागोन बायदि मोनदों नै मितु बर' बिथाङा बाक्सानि मा खालामो गावसो मिन्थिसिगौ आंथ' मिन्थिया दे एसे बुंदो गुवाहाटियाव माबोरैहाय फैसा आरजिनो हायो आंनि बेलायावथ' आं गोबां खामानि मावनानै खामायनो हायो माने बेनो लाजिनाङा जोंनि लाइमोनफोरा मेरला दङ माने गुवाहाटियाव फैनानै सोरबाया सोलोंथाइ लाबाय BA पास MA पास MBA ओमफ्राय बिदिया मा आं MA पास जाबाय होनना गामियाव थांनानै दुगा देखायो खिन्थु खामानियाव उदाय रोङा आं दिनै गुवाहाटियाव 2 बोसोर जाबाय बे 2 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव आं जिथु नुदों गुबुनारि सेंग्राफोरा जा लाइनाव फरायो बेबायदि लाइननि गाव गावनि केरियारखौ दानो थाखाय माने फिसा जबबाबो हाबजेननानै थायो बेहाय बिसोरो एक्सपिरियेन्स लानायनि उनावहाय लासैनो बिसोर आपग्रेड जायो खनसेनो माने गिदिरखौहाय माने नाजाखायोब्ला जाया दा बेनो आं माने जिउआव मोनसे फिसा उदाहरणखौ होबाय थायो बेखायनो मानसिया जेब्लाबो गोजौनिखौ खुबैखानांगौ जाहाथे गोजौआव नोंनि अन्थाइया थाङाब्लाबो गाहायाव नांनानै फिथाइ फैनांगौ दा गुवाहाटियाव रां खामानि मावनाबाबो जानो हायो गुवाहाटियाव माबायदियै रां खामायनो हायो एसे खोन्थादो सेंग्राफोरनो गोबां सेंग्राफोरा एकदम खामानि नागिरनानै मोना गामि गामि उदां जानानै थाबाय थायो आरो माखासेफोर जोङो नुदों दिनै गोबां सेंग्राफोरा गावथार जागासिनो दङ दा बेखौ नोंथाङा गुवाहाटियाव थानानै माबायदि बोसोन हरनो सानो जिहेतु गासिबो रांनि आंखालनि थाखायनो जादों दा बे बेलायाव मा बुंनो बे माने माखासे इसिङारि जाहोन थानो हागौ ओंखायनो बेखौ गुवारै एक्सप्लेनेसन होनो हाया माखासे बेयो टेकनिकेल उसुबिदा जायो दा बे बेलायाव जोङो मा इजि आर्निं माने गोरलैयै रां खामायनो साना लाबानो एसे माने गाव जाखिनि हायो बेखौ खालामनो हायो जोंनि गुवाहाटियावहाय नंगौ माने आं एस ए मिडिया पार्सन हिसाबै खामानि मावो नाथाय बेल' नङा बेजों लोगोसे आं प्लास माबा माबि खालामफायो बेखौ सोरबा जुदि गोसोब्ला आं टेकनिकखौ होगोन आंजों डाइरेक्ट कन्टेक्ट जानो हायो आंनि नाम्बारा फेसबुकआव अपेन दंखायो मानसिफोरा खिन्थु आंखौ फन नाम्बार नागिरनो फेसबुकआव अपेन दं आंना मितु बर' माने फन नाम्बार इमेल एड्रेस गासिबो दं दा बे बेलायाव जों दिनै आं फिसा उदाहरन दिनै गुवाहाटियावहाय जोङो फिसा खामानि मावना जानो हायो माने दिनै फुड डेलिभारि बय जमेट' होन सुइगि होन बेबायदिनो माखासे माने दिनैनि दिनावहाय मानसिफोरा जिथु 3G 4G जुगजों खारबाय मडार्निजम माने माबायाव खारबाय बे हिसाबै संना जानो टाइम गैयियाव माखासे मानसिया अर्डार होनानै जायो दा बेबायदिबो जोङो मावना जानो हायो प्लास बेल' नङा माने बेखौहाय मा साननो जोंना गारि नांगौ होननानै खिन्थु अनेक मानसि नुबाय आङो साइकेलजोंबो माने खाथिनिखौ नोङो डिलिभार खालामनानै जानो हायो सानसेयाव नोङो मिनिमाम 500निफ्राय हजोंहाय आप टु 1000 1200 1500 2000 खामायनो हायो सानसेयाव मिनिमाम 500 बाथ' 15000 खामायनो हायो सासे मानसिया बेनो आरो बेबायदिहै नोङो मालाबा समाव बिदिनो सोरबा मोजां न'खरनियाव नों जुदि फुड डिलिभार खालामहैबा नोङो अननानै बक्सि हरनायबो मोनगोन बेबायदि मानसिखौ आं लोगो मोनदों जिबनाव आरो बेल' नङा नोंहा जुदि बाइक दङबा उरां फारां सालायलाबा फैनानै बेहाय नोङो उबेर अला पे इन्डिया केब आरो बिदिनो
रेपिड' बेबायदि नों सालायफैनो हायो आदसा माने बेहाय माखासे इनसेन्टिभ थायो दा रेपिड' अला आरो केबफोर सालायनो थाखाय माबाफोर खालामग्रोनांगौ नामा जइन जाग्रोनांगौ माने नामा माबायाव अनलाइन गावनि बाइकखौहाय आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ रेजिस्टार खालामबानो जायो जेबो आदसा माबा गैया नों फैसा होनाङा नोंनिया फैसाया नोंनाव नों केस थाखा लाबाय थागोन नोंनि सालायनायनि सायावनो गावसोर डिसटेन्स बेखौ एप्स बाहायनायावनो बिसोरहा माने कम्पानिया लाब दङ नों एक्सट्रा फैसा होनांगौ जाया दा बेबायदि आदसा दा गोबांखौ बुङो आंबो माने सम मोनोबा पार्ट टाइम आङो बेबायदि आं खालामो नैबे आदसा समाव आं बिदिनो मालाबा आंनि डिउटिया उइक अफ थायो औ जितु आं मिडियायाव मावनाया बे उइक अफआव सानसे मालाबा न'आव थाङाबा आं सानसे मावोबा आङो दासिम 2800सिम खामायनाय रेकर्ड दं सानसेयाव बा फुंनि 7टानिफ्राय मोनाबिलि 6टासिम होमबा दा बेबायदि खालामनो गोबां सेंग्राफोरा गामिफ्राव ओरैनोसो थायो फैनो हायो नङा होमबा नोंथांसिम साबायखर थाबाय दायो नै जोङो एकदम जाथावथाव मोदोमफ्रु हयथ' बे मोदोमनाया नोंथांमोनाव सौहैयोमोनब्ला नोंथांमोनाबो जानो लुबैगौमोन नै बिथाङा साखिसिगोनबो जाबाय मोनसिगोन दा नै माबायदिहाय थायो बिथांना खस्थ'यै थायो रां खामायनो फैदों जेला रां खामायनो फैखादों जेला बिसोरो गावसिनि थानायखौ स्टेन्डार्ड खालामा स्टेन्डार्ड लाखिया गोबां खस्थ'जों बिथांमोना थायो अब्लाबो सोरबा आन्दायबा जों बासायो अमाया औ